गिबियावनो बाथौ जि आफाद बेनि मैयासो गाहाय नेहाथारि बिथाङा रुंसारि जालांबाय आरो आं बिथांनि जिउआ सोरगोआव अरायसम आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आर'ज गाबनाय फोरमायबाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय जे बिथांखौ अरायसम जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै लाखियो। नैथियाव दिनै जि लाइमोन आफादनि बेवहाय जथुमा जादों आरो सावराय मेल बिथांमोना साननैनि लिंदों। दा बेवहाय आं बाहागो लाफैदों। गुबै जि खोथा बेवहाय आं जेखौ बुजिदों लाइमोन आफादा लाइमोनफोरखौ लानानै इयुन मोनसे मोजां थासारि दानो थाखाय बिथांमोना गोबां सानदों आरो बिनिनो हाबाफारि बायदियै दिनै बेवहाय बायदि रोखोमनि सावराय मेलफोरखौ लादों। दा बेयो जोबोद गोनां मोनसे समाजखौ फोसाबनो थाखाय समाजनि गुबुन गुबुन इन्सटिटिउसनफ्रा आफादफ्रा खामानि मावनांगोन। बियो धोरोम आफादानो जा माहारि आफादानो जा राजखान्थि आफादानो जा गासैबो थाखोनि आफादासो सुबुंफ्रा खामानि मावोबासो हारियाव सोलायनाय फैयो, जौगानाया फैयो। दा आथिखालनि जि थासारि बियो मोनसे मुलुगनां जि थासारि बिनिनो बारबोनाय बारा जोंनि हारियावबो गोग्लैदों आरो बिनिनो जोंनि माखासे लाइमोनफ्रा बुजिस्लाब हायैयाव बुलि जादों। गुबैयै गेजेर ससेयाव माखासे फेसबुक टुइटार बायदिसिनायावबो गोबां जेंना जादों। फेसबुकनि गेजेरजों एबा माखासे ससियेल मिडिया बाहायनायनि गेजेरजोंबो गोबां जेंना जाबोनायखौ जोङो नुदों। बेनि अनगायै ड्राग्स जि जानायनि जि थासारि फैदों बिनि बादै लाइमोन हिन्जावसाफोरखौ लांखारनाय बायदिसिना थासारि बेफोरो जोबोद दुखुनांथाव जादों। दा बेखिनि समाव गुबुन थासारिखौ जेरैबायदि जोङो मोगा मोगि जाबोदों बे थासारिखौबो जोङो मोगा मोगि जानांगोन। जोङो अरायसम थगायजानाय सोबख'जानाय मोनसे हारि। दा बे हिसाबै जोंनि साननाय हनाया गोख्रों जानांगोन आरो बेनिखायनो आङो जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बेफोरबायदि थासारिखौ जाहाथे बयबो गोसोआव लाखियो आरो नोजोर होयो आरो बेफोर थासारिजों मोगा मोगि जानानैनो गावबा गावनि जिउखौ दानो थाखाय बयबो नाजायो। गाज्रि खामानिफोरखौ जों आखाइ होनो नाङा। गाज्रि सिटुवेसनफोरखौ नुहुरखानानै जों बेवहाय बुजि सोमजि बेवहाय बाहागो लानो नाङा। आं बेखौ खावलायो आरो सुथुर रादाबो गोख्रों जे जोंनि माहारिनि लाइमोनफोरखौ धंस' खालामनो थाखाय बिथांमोना बायदिसिना षड़यन्त्र खालामनो हायो। दा बेफोरबायदि थासारिनिफ्राय उदां जानो थाखाय गावखौनो रैखाथि मोननो थाखाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा अरायसम गोख्रों जायो। आरो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जोंनि जिल्ला कमिटि दख'रा जों बयखौबो खावलायगोन आङो जे बेबायदि थासारिनिफ्राय बारग'नो जेसेबां हायो सांग्रांथि मेल खुंनांगौ जोंनि रायजो राजाफोरखौ लानानै जे जोंनि लाइमोन जाखांबोनाय फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बेबायदि थासारियाव गोग्लैया आरो आयेनखौ रावबो आखायाव दैखांनानै लानो नाङा। नाथाय आयेनखौ बयबो हानायमानि आयेननि दहाय लानानै आयेननि मदद लानानै बे गासैबो उदखारिफोरखौ गाज्रि हाबा मावग्राफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायो। बिमा बिफानि बेलायाव आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बिमा बिफाया गथ'फोरखौथ' जोबोद अनो नाथाय जेसेबां केयार लानांगौ गुबुन गुबुन बिथिंफ्राव न'निफ्राय बाहेराव ओंखारलाङोब्ला जोंनि गथ'फ्रा फरायसालियाव थांदोंना थाङाखै, कलेजाव थांदोंना थाङाखै, माबा मोनसे खामानि लानानै हाथाय बाजाराव थांदोंब्ला बे सहैदोंना सहैयाखै आरो सम मथे सफैदोंना सफैयाखै, सोरजों लोगो जादों, मा लोंदों, बेफोर बिथिङाव जों एखमबा गोसो होआ जोंनि बिमा बिफाफ्रा आरो बेवहायनो लाइमोनफ्रा बिसोरनि मेलेमा एसे गोरलैयैनो थायो आरो बेवहाय खेबसे गाज्रि खामानियाव गोग्लैयोबा बियो बिनिफ्राय उदां जाबोनो हाया। दा बेनिखायनो आङो बिमा बिफाखौ खावलायगोन ओंखाम जगायनायजों लोगोसे बिनि गस्ला जोम बायनानै होनायजों लोगोसे एफा एनै थाखा फैसा होनायजों लोगोसे बे गथ'आ जेब्लायसिम राफोद जाया अब्लासिम बेखौ नोजोर होनांगौ जे बिनि आखल आखु, बिनि सावस्रि, बिनि सोलोंथाइ लानाय, बिनि देरनाय लावनाय गासैबो बिथिङाव जाहाथे गोख्रों नोजोर होयो अब्लासो जोङो मोनसे गोग्गो जोलै मोननो हागोन। गावनि न'खरावबो सासे गोग्गो सुबुं धोन मोननो हागोन, लोगोसे माहारियावबो मोनगोन, गामियाबो मोनगोन। दा नंखायनो बिमा बिफाफ्रा जुदिअबा गोबां बिमा बिफाया थाखा फैसा गोनांब्लाबो बे बिथिङाव नोजोर होआ आरो गोबां बिमा बिफाया दिनै हावरिया रां रुफा गैयाबा गोरिब गुन्द्रा बिथांमोननि जेंना बिथांमोनाबो थाखाबाय। नाथाय आं गासैबो थाखोनि बिमा बिफाखौ खावलायगोन गोनां आरो गैयै जे गावनि गथ'फोरखौ जाहाथे बयबो जोथोन लायो आरो जोथोन लानायनि जे हाबाफारि बियो जाहोनाय लोंहोनायावनो जोबनो नाङा। बियो सासे गोग्गो नोगोरारि जाजासिम जिखिनि नांगौ बे गासैखौबो होनो थाखाय जाहाथे थियारि जायो आं बेखौ खावलायो।